আমাৰ টুক্ৰাঝাৰত বাপ্তি চাৰ্চৰ যিটো কম্পাউণ্ড ইয়াৰ এটা BTC চৰকাৰৰ তৰফৰ পৰা 145 লাখ টকাৰ এটা কমিউনিটি চেণ্টাৰ বনোৱাৰ কাৰণে চেংচন দিয়া হৈছিলে। ইয়াৰ এটা আধাৰশিলাৰ যিটো স্থাপন কৰাৰ কাৰ্যসূচী আজি আমি পালন কৰিলোঁ আৰু মই আশা কৰিছোঁ এই কমিউনিটি চেণ্টাৰৰ দ্বাৰাই অঞ্চলৰ এটা পুৰণীয় এটা যিটো বিচাৰা আছিল যে এটা পূৰণ কৰিব আৰু অঞ্চলৰ বিভিন্ন ৰাজহুৱা কাম কাজ কৰাৰ কাৰণে মেল মিটিং পাতিবৰ কাৰণে কিবা এটা আলোচনা কৰিবৰ কাৰণে যিটো অভাৱ আছিল সেইটো পূৰণ হ'ব আৰু ৰাইজৰ এটা ভাল এটা পৰিৱেশ ইয়াত আহিব। আৰু আমি জানো যে টুক্ৰাঝাৰ বাপ্তি চাৰ্চৰ দ্বাৰাই এই অঞ্চলত যথেষ্ট ছ'চিঅ' ইকনমিক ডেভেলপমেণ্টৰ কাম কৰি আছে, এডুকেশ্যনেল ডেভেলপমেণ্টৰ কাম কৰি আছে, অঞ্চলত যথেষ্ট উন্নতি হ'ব আৰু তেওঁলোকৰ যিটো আশা আকাংক্ষা পূৰণ হ'ব। गिबियाव आङो बिटिआर सरकारखौ हाजासे हामबाय होननानै बुङो। जोंनि माहारियारि गोनांथिफोरखौ बिथांमोना जेरै नांगौ एरै एड्रेस खालामबाय थायो, जोंजोंहाय जुगाजुग खालामबाय थायो। जोंनि नांगौफोरखौ जेब्ला जोङो फोरमायो बिथांमोना गोसो होनानै खोनासङो आरो हागौमानि जोंखौहाय मदद होनो खोथा होयो आरो बियो खोथा होनायल' नङा, मोगथाङाव बिथांमोना खामानि मावो। दिनैनि दिनाव BBCनि थाखाय रंजानांगौ दिन। जोंनो थांनाय जोंनि एनुवेल कनफारेन्सआव बड'लेण्ड चिफ मानगोनां प्रमद बर'आ खोथा होलांदोंमोन जे जोंनि गोनांथि मोनसे दङ कमिउनिटि हल, बेखौ जोङो 2027सिम थांखि लानानै नेरानेफेरा जों जुजिबाय थादों बानायनो। माखासे पार्टफ्रा जाजेनबाय, खिन्थु कमिउनिटि हलखौहाय जों माब्रै हागोन सानदोंमोन। बिथांमोननो रायथिनायावहाय प्रमद बर' सारा जोंनो खोथा होदों बे कमिउनिटि हलखौहाय जों नायसिगोन। ओमफ्राय दिनै थारैनो बे खोथा होनाय बादि बिथाङा गावनो फैनांगौमोन, माखासे उसुबिदा जोंनो फोरमायहरदों। आसामनि चिफ मिनिस्टार फैयो, क'क्राझाराव मिटिं दङ, नाथाय बिथाङा गाव फैनो हायालाबो रायजो सभानि सासे MP आरो जोंनि EM ओमफ्राय सासे MCLA बिथांमोनखौ थिनहरनानै दिनै बे कमिउनिटि हल जागायजेननायनि फाउन्डेसन स्टनखौहाय जोंनि बे टुक्राझार मिसन कम्पाउन्डनि सिङाव जेरावहाय जोङो कनभेनसन सेन्टारखौ बानायदों बेवहाय दिनै गायसननानै बिथांमोना थांबाय। ओमफ्राय बिथांमोना होनदों, गोजोननायजों बुंलांदों जे जोङो इमिडियेटलि जोङो माखासे फान्ड रिलिज खालामगोन, नोंथांमोना खामानिखौ मावजेनदो, ओमफ्राय जोङो जोबजासे बे खामानिखौ मावफुंनानै होगोन। दिनै फाउन्डेसन स्टन मानगोनां रोनगोरा नार्जारि रायजो सभानि MP बिथाङा बयनिबो रायजो राजानि मदद लानानै बेखौ गायसनबाय। जोङो बिराद रंजादों। मोनसेया जाहैबाय पार्सनेलि बे आंनि लोगो, ओमफ्राय फार्स्ट टाइम बे मिसन कम्पाउन्डआव दिनै फैनानै जोंनि रायजो राजाफोरनो मोनसे गाहाम सुबुरुन्थाइ होफैबाय। आं पार्सनेलि बिराद खुसि जादों, जोंनि रायजो राजाफ्राबो खुसि जादों। लोगोसे आरोबाव ससियेल निड्सफोरखौ बिथांमोना बिराद खोनानो गोसो जायो। जोङो दिनै रायजो सभानि MP आरो MCLA सायखं बसुमतारी जोंनि बे क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालखौ दिन्थिनो लाबोदों। बिथाङा सानसे बेलासे गावनि बिमाखौनो बे क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव सिकित्सा खालामनो लाबोदोंमोन। जोबोद मोजां मोनो पार्सनेलि बे हस्पिटालखौ। ओमफ्राय दिनैहाय जों बिदिनो गासैबो फारि फारि रुमफोरखौहाय डक्टरनि हेफाजाबै दिन्थिनो मोनबाय। बिथाङा बिराद एप्रिसियेट खालामदों। जोंनि बे ओनसोलाव थानाय हाजार हाजार मानसि जायफ्रा जुगाजुग जान-बाहननि थाखाय खस्थ' मोननानै दंमोन, बे मानसिफोरखौहाय जोङो खम खरसाव बेबादि मेडिकेल सिकित्सा होदों, बेखौ मिथिजोबनानै जोबोद खुसि जादों। आरो बिथाङा गोसो गोथारै बुंलांदों, आङो माबाफोर हेफाजाब होनो हाथावथाव आंनि गेजेराव आं मोनोब्ला डेफिनेटलि आं सानसे बेलासे आंबो हेल्प होनो जुजिगोन बे हस्पिटालखौ। जों बिराद गोजोननाय मोनबाय। जों बिथांमोनखौ साबायखर होयो आरो बिथांमोनखौ खावलायदों जों, नोंथांमोना जोंनि मिसनावहाय सम मोनब्ला नोंथांमोना फै। गोबां कमिउनिटिसफ्रा नोंथांमोनजों नुजानो लुबैयो आरो नोंथांमोननि खोथाफोरखौ खोनाब्ला बिसोरो गोजोननाय मोनो। बे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायहरबाय। आं बिथांमोनखौ दिनैनि बे प्रग्रामफोरनि थाखाय हाजासे हामबाय होनो। गाबोननि थाखाय एसे बुंथिबावनाय, गाबोनहाय आरोबाव जोंहा मोनसे अपेन मोनसे स्टेज दङ, जेरावहाय जोङो 30 to 35,000 मानसि जोंना एनुवेल कनफारेन्सआव गेदारिं जायो। बेवहाय जोंनो मोनसे पेन्डेल एसे नांगौमोन, गोनांथि दंमोन। बेखौबो बिटिआर सरकारा एप्रुभ खालामबाय। गाबोन बेनिबो अन्थाइ खाम्फाजों गायसनगोन आरो गाबोनहाय सावरायग्रा बिथांनि दैदेननायाव डिपुटि चिफआ
बिथांमोनखौ थिनहरबाय गाबोन बे अन्थाइ गायसननाया गाबोन 2:30 बाजियाव आरोबाव बे थुक्राझारावहाय जागोन। दा बेवहायबो जोङो गेदेमा बिथांमोनखौ बिटिआरनि गेदेमा बिथांमोनखौ जों लोगो मोनगोन। जोङो बिथांमोनजों आरोबाव जोङो रायज्लायबावगोन। आं बर' बापटिस्ट चार्च एस'सियेसननि जानानै दुलाराय जोंहा 266 चार्चेसफोर दङ। बयबो रायजो राजानि जानानै बिथांमोनखौ दिनै नोंथांमोननि बे सोलोनि गेजेरजों आं आंनि गोसो सिंनि साबायखर बावनायखौ फोरमायहरनाय जाबाय।